सानजौफु मुगानि खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय साफ्रोमनिसिमबो थाग्रोबाय। बेनि उनाव फैलायबाय नै प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेला नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय नायनानैबो होदो, जाहाथे आंबो बर' इउटुबार जानानै नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां आपडेटफोरखौ लाबोनो हायो। दानिया थुद' लोगोफोर मेन कन्टेन्टआवहाय थांदिनि। बे जाथाया जाहैबाय माने जानानै थांनाय जि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि झारबारि गियानिपुर होननाय जायगायावहाय सासे हेमन्त नार्जारि मुंनि मानसिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे मानसिजोंहाय बियो गावथार जाबाय दंफां बोनायनि दायावहाय आरोखि। दंफां बोनायनि दायाव बेखौ डाइरेक्ट टारगेट खालामनानैहाय उनथिंजायहाय बेखौहाय मानो बिदि गावनो मोननांगौ आरो माने दाय मावदोंब्ला जेलावहाय सो, जेबो आपत्ति गैया आरो जेल दङ मानसिनि थाखाय, मानसिया दुसि मावनायनि थाखायहाय जेल दङ, जेल खानायावहाय सो। होमब्लाबो माने बिदि सिथारनायनि बेबायदि मोन्थाय गैया, इनकाउन्टार खालामनायनि मोन्थाय गैया। मानसिखौ दुसि मोनदोंब्ला जेरावहाय जेलाव सो, बेवहाय जेबो गावथारनायनि मोन्थाय गैया आरो दिनैहाय बेखौहाय माने डाइरेक्ट फैनानैहाय उनथिंजाय गावनानै मेलेम गलायदों होननानै बुंदों। दिनै बिनि थालांनाय हिन्जावखौ सोर जाहोबावनो आरो बिनि फिसाफोर साथाम थालांनाय गथ'फोरखौहाय बोरै फोरोंबावनो, बोरै जाहोबावनो। दिनैहाय माने आगदा आखायानो दिनैहाय बायबाय होननानैहाय बुंजायो आरोखि। बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव बे जाथाया। दिनै बर' हारिनि गेजेरावहाय गेदेमाफोर थाब्लाबो रैखाथि गैया, हारिनि गेजेरावहाय दिनैहाय नोजोर होनाय गैया, दिथा होनाय गैया, बेंथानाय गैया आरोखि। जेरै बर' हारिनि गेजेरावहाय रैखाथि होनायानो गैया। बेसेबां बेबायदि इनकाउन्टार खालामजानानै सिथारजाबावनो, बोरै फाव फान्दायनानै सिथारजाबावनो। दुसि मावदोंब्ला जेलावहाय सो, मानो जेल बानायदों। दिनैहाय गेदेर गोलाव मानसिफोरखौहाय रायजो राजाफ्रा गोजौ मासियावहाय थिखांनानैहाय हरो, भट बियो, देरहाहोयो, ओमफ्राय रायजो राजाफोरखौ दिनैहाय नाया, दुखुआव सुखुआव गासैयावहायबो सरखार जाबायब्ला दिनैहाय नोजोर होनाया, जोथोन लाखिनाया, अननाया दिनैहाय थानांगौमोन। दिनैहाय सरखार थाब्लाबो दिनैहाय जोङो जेबो भरसा गैया, बरंस दिनैहाय माने फाव फान्दायनानै दिनैहाय सिथारजानायसो जों दिनैहाय नुनो मोनसै आरोखि। फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि एम रनजित बसुमतारी सार, नोंथाङा मोजाङैहाय दिथा खालामदो। नांगौ समावल' भट बिनाया जानाय नङा सार फेरेंगा। नोंथाङा नोंथांनि डिपार्टमेन्टखौ मोजाङैहाय सालाय। बेबायदि माने इनकाउन्टार खालामनानैहाय सिथारनो थाखायहाय मानसिखौ बेबायदि मोन्थाय गैया। बबे संबिधानावहाय दङ मानसिखौहाय माने दुसि मोनदोंब्ला सिथारनो थाखायहाय बबेयावहाय संबिधानाव दङ। दिनैहाय सरकारा जेल बानायदों, दुसि मोनदोंब्ला जेलावहाय मानसिखौ सो, अब्लाबो माने डाइरेक्ट इनकाउन्टार खालामनानैहाय सिथारनायनि बेवहाय मोन्थाय गैया आरो दिनैहाय रायजो राजाफोरखौ बेंनो थाखायसो, रायजो राजाफोरखौ माने नोजोर होनोसो, अननोसो, सहाय होनोसो दिनैहाय गेदेर गोलावफोरखौ पाब्लिकफ्रा थिखांनानैहाय हरो। दिनैहाय रायजो राजाफ्रा सरखारनिफ्राय जेबो भरसा गैया, गाव गावनि थाखायल' दिनैहाय जावला सिफियाव बुंनायखौल' जों दिनैहाय नुनो मोनसै। जेबो सुबिदा गैया, जेबो दिनैहाय गोरिब गुन्द्रा बेबायदि सहाय होनो थाखाय दिनैहाय जोङो मोननो हायाखै। दिनैहाय जि डिपार्टमेन्टआवहाय मावदों
बे डिपार्टमेन्टआवहायनो जायखि जेखि माने डिपार्टमेन्टआ मावा मानो बे डिपार्टमेन्टखौ मोजाङैहाय सामलायलांबाय था, मोजाङैहाय सामलायलांबाय था, गावनि बिबानखौ मोजाङैहाय मावलांबाय था। बिबान मोनदोंब्ला नाथाय बेबायदि अब्लाबो माने मानसिखौहाय फाव फान्दायनानैहाय मानसिखौ डाइरेक्ट काउन्टार खालामनानैहाय इनकाउन्टार खालामनानैहाय सिथारनो मोना। बिदिब्ला हामबायसै, बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। मोजां मोनोब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो। एसेनोसै, हामबाय, थेंक इउ।